खुलुमबाय आंनि मुङा थरेना मनिका सरगयारि आङो 60 जौखोन्दो बिनानावा इयुनाव मा जानो सानदों इयुनाव आं सासे फोरोंगिरि जानो सानदों दा बिनानावा मा आयदा लानानै फरायगासिनो दं बर' आयदायावनो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि गोमसार बसुमतारी फंबाया बेसेबां जौखोन्दो लानानै पास जादोंमोन आङो ओइस आनजादाव 72 जौखोन्दो लानानै पास जादों मा स्ट्रिममोन आर्ट्समोन दा मा फरायनो सानदों दा आङो एम ए बिएड लागोन एम ए बिएड लानानै फोरोंगिरि मावनो सानदों फंबाया जिउआव मा जानो सानदों फोरोंगिरि फैबाय थानाय फंबायमोनखौ नों मा बोसोर होगोन माबायदि फरायनांगोन माबायदि फरायबा जिउआव साक्सेस जागोन गावनि जिउआव जेंना जेंसि फैबाबो नागारनांगोन नेवसिनांगोन आरो गाव फरायनाय फारसे थांनांगोन हाजार गेलेबाबो गावनि फरायनाय टाइमाव फरायनांगोन बेखौनो बुंनो सानो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि कितिसार महिलारि फंबाया बेसेबां जौखोन्दो लानानै पास जादोंमोन आं ओइस आनजादाव 63 जौखोन्दो लानानै पास जादों स्ट्रिमा मा स्ट्रिमा आंना आर्ट्स मा फरायगासिनो दं मा आयदायाव फरायगासिनो आं दा बिए बर' मेजर लानानै फरायनो सानदों मानोना आं आथिखालाव नुनो मोनदों जे जोंनि गोबां फरायसालिफोराव बर' फोरोंगिरिनि आंखाल जानायखौ आं नुहुरनो मोनदों बेनिखायनो आं इयुनाव सासे बर' फोरोंगिरि जागोन होननानै आं दा नाजागासिनो दङ फंबाया जाय फैबाय दं दा फंबाय बिनानावमोन बिसोरबो एग्जाम बा होगोन फंबायफोरा माबायदि फरायनांगोन माबायदि फंबायमोनखौ नों मेसेज होगोन माबायदि फरायबा जिउआव थांबाय बा नोंनिफ्राय बांसिन नाम्बार लाखिनानै पास जाजानो लुबैगोन आं आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानदों जे गावनि फरायनाय समाव नों फरायनांगोन लोगोसे नों गेलेनाय समावबो नों गेलेनांगोन नों जुदि गेलेनायाव मोजांबाबो नोङो गेलेनायजों लोगोसे फरायनायखौ लांफानांगोन मानोना आथिखालाव नोङो गेलेनायजों लोगोसे नोङो गासैयावबो सोलोंथाइखौ नांखाथारगौ बेनिखायनो फंबाय बिनानावमोनखौ आं बुंनो सानदों जे नोंसोर गेलेनायफोरजों लोगोसेब्लाबो फरायनायखौ लांफादों होननानै आं फंबायनाव आंनि मुङा मुस्रि प्रमद बसुमतारी फंबाया बेसेबां जौखोन्दो लाना पास जादों आङो ओइस आनजादाव 65% लानानै पास जादों स्ट्रिमा मामोन नोंना स्ट्रिम आर्ट्स दा मा लाइनाव फरायनो सानदों आङो बिएआव पलिटिकेल मेजर लानानै सासे हारिनि समाजनि सासे गोख्रों दैदेनगिरि जानो सानो बेनि अनगाथ' जेबो गैया मानोना दा आङो नुनो मोनदों जे जोंनि जेनेबा पलिटिकेल माबायाव जेनेबा राजखान्थि हान्जायाव गोबां काराप्ट बिदि जेंना जेंसिफोरखौ नुनो मोनदों दा जोंनि बर' स्कुलफोराव दे सारमोना दहायनो बुंना थांदों जे बिजाब बायदि बायदिनि आंखाल जादों बेफोरखौ सुस्रांनो थाखाय आं आखायाव लागोन आंनि मुङा जनक रामसियारि बेसेबां जौखोन्दो आरो मा कलेजाव फरायो आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि पायनियार एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन आरो आङो 75 जौखोन्दो लानानै पास जादों आंना स्ट्रिमा आर्ट्समोन आङो दा एम ए बिएड लानानै मास्टार मावनो सानदों औ आं दा दिनैदि बे मेलाव गसंनो हादों जाहाथे आंबो सानसे फोरोंगिरि जानानै आंनि स्टुडेन्टखौ बिदि थिखोनो हायो बेखौ आसा फारिनाया आंनि बेनोसै आं देरहासार मोसाहारि गगामुख दख'रा मिंमां नोलोबारि ओनसोलनि 1 नं नारायणपुर गामिनि आं आंनि हायार सेकेन्डारिखौ मिंमां नोलोबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय पास जादों आरो आंनि जौखोन्दोआ 89.80 आं आंनि जिउआव फोरोंगिरि जानो सानदों आङो पलिटिकेल आयदायाव दायो बिए इन्टिग्रेटेड बिएडखौ लानो सानदों आथिखालाव गोबां उन्दै फरायसाफोरा माखासे गाज्रि लामाजों थांनाय नुगासिनो दं नोंनि फंबायफोरखौ मा मेसेज होगोन नों माबायदि लामाजों थांजानायखौ लुबैगोन फंबायमोनखौ आं मिथियो जे लाइमोन समाव बयबो
मोजांनिख्रुइ गाज्रिखौसो बांसिन मोजां मोनो होनजायो। होमबाबो जों मिथियो दा जों आइ बाबानि सायाव गाज्रिबाबो बा बिसोरनि सायाव जों मोजाङै मोनजायो एबा फरायनो मोनो आरो देरबा जों मिथिगोन जे बिसोर गैयाबा बिबाना नोंसोरनियाव थांगोन। बेखायनो दानिफ्रायनो मोजाङै फरायाबा इयुनाव जोबोद खस्थ'यै जिउ जानांगोन। दा बे नुनो मोनदों गोबां फरायसाफोरा नोंसोरनि फरायनायखौ नायनो फैदों, फरायनायखौ नुबाय, बे फंबायमोनखौ नों आरो मा बुंबावो? नोंनिफ्राय मा बुङो? आंनिफ्राय बेनो जे गोब्राबै फराय आरो गोब्राबै नाजायोबा जों मोजां फिथाइ मोननो थाङा। मोजाङै फराय। बे गथा फरायबाय दा बेसेबां घन्टा फरायगोन? आङो जेनेरेलि 6 to 8 आवार्स फरायो आरो मालाबा फरायनो मोजां मोनबा 10 to 14 आवार्स फरायदों। होमबाबो आंनि फरायनाया फ्राय कन्टिनिउ 8 to 6 आवार्स आरो मालाबा सम मोनथाराबा बेबायदिनो 4 to 6 आवार्स। मुङा मुस्रि खोमथा मुसाहारि। मायाव फरायदों नोंलाय? आं आर्ट्सआव फरायदों। बेसेबां जौखोन्दो मोनो? 72.2। दा माबायाव फरायदों? आं पलिटिकेल मेजर लानानै सासे अफिसार जानो सानदों। APSC आनजाद होनानै SCS, APS बिदि। दा फंबाया नुनो मोनो जे गोबां फंबायमोना नोंसोरनि फरायनायखौ नायनो फैदों बा नुबायबो, बिसोरखौ माबायदि थुलुंगा हरदों नों जे दिनै फरायजानो मोनदों बिमा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो बिमा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायबाय। दा फंबायमोनखौ नों मा बुंगोन, मा खावलायगोन, माबायदि फरायजानो लुबैदों, माबायदि लामाजों थांजानो लुबैदों? बेखौनो खावलायो जे फरायनाय समाव मोजां गोसो होनानै फरायबानो जागोन आरो गावनि थांखिखौ जेब्लायबो होसोबाय था आरो बेनो गोब्राब नाजायोब्ला सानसे जाफुंसारगोन।